खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसेयैनो आं नोंथांमोनखौ आंनि INN बर' निउस चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम टप 10 इन्टारनेशनेल निउस लानानै फैदों आरो बेजों लोगोसेयैनो मोनसे नेशनेल लेभेलनि निउसबो लानानै फैदों। अब्ला जों समखौ खहा खालामालासिनो जोङो जोंनि भिडिअखौ जागायलांदोनि। जोंहा टप 1आव दङ फरायसाफोरा रागा जोंदों मानो आमेरिकाया इजराइलनो रौनिया हेफाजाब होगासिनो दङ। गुबुन फारसेथिं आमेरिकानि गोबां इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसाफोरा बे मदद होनायखौ रागा जोंनानै धरना होदोंमोन। बे धरना होनायनि दायावनो आमेरिकानि मुलुगसोलोंसालि कम्पानिफोराव आरोबाव रोजा रोजा फरायसाफोरखौ खानाय जादोंमोन। टप 2आव दङ इउएसआ इउक्रेनखौ हेफाजाब होमारबाय 300 किल'मिटार गोजानसिम सौहैनो हानाय गोलाव जानथाइनि मिसाइलफोरखौ इउक्रेननो दैथायहरनानै। जोंहा टप 3आव दङ पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शाहबाज शरीफआ बुंदोंमोन दि बांलादेशनि दावगानायखौ नुनानै बिथाङा गावखौनो लाजिनाय मोनखांबाय होननानै। टप 4आव दङ जोंहा हायुङारि नायबिजिरग्रा एजेन्सि NIAआ 2023 मायथाइयाव लन्दनाव भारतारि गोजौ आय'गनि सायाव हिंसायारि गाग्लोबनायनि दायनिगिरि इन्दरपाल सिंह गौबाखौ खादों। बेनि उनाव दङ जोंहा टप 5 रांखान्थियारि आंखालजों जुजिबाय थानाय पाकिस्तानी फालांगियारिफोरा भारतजों फिन फालांगि जागायनो दाबि खालामदों। टप 6आव दङ जोंहा भारत सरकारा 2 बोसोर सिगां अग्निपथ मुंनि बिथांखिखौ जागायदोंमोन। बिनि उनाव नेपालि लाइमोनफोरखौ भारतारि रौनिया हानजायाव हाबनो नाङा होनना बुंदोंमोन। बे समनिफ्रायनो बेनि थिसननाया बन्द जाबायमोन। नाथाय दा भारतनि गाहाय बेरेखा दोलो कंग्रेसआ गावसोरनि फोसाव बिलाइयाव लिरदोंमोन दि बिसोर रौनिया मिलिटारि हानजायाव लाबोनाय अग्निपथ रौनिया थिसननाय बिथांखिखौ बोखारगोन। कंग्रेस पार्टीनि बे गसंथानायनि उनाव नेपालाव बे बिथांखिनि गोहोमनि आयदाया फिन सावरायजानायाव फैबावदों। टप 8आव दङ जोंहा खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनाय बादियैब्ला चाइना आरो रासियानि गेजेराव फालांगियारि सोमोन्दोआ गाज्रि जालांगासिनो दं होननानै। टप 9आव दङ जोंहा बायजोआरि मणिपुराव 26 एप्रिलाव जानो गोनां नैथि खोन्दोनि बिसायख'थिजों बिबानगिरिफोरा गोख्रों रैखाथि राहाफोर जागायदोंमोन। 857 बर्ड मिरुफोरखौ थिसनदोंमोन आरो पेरामिलिटारि फर्सनि 87 कम्पानिफोर आरो गासै ओनसोलाव 4000निबो बांसिन रायजो पुलिस मावथिफोरखौ थिसनदोंमोन। टप 10आव दङ जोंहा भारतआ भारताव सुबुं मोनथायनि सायाव आमेरिकानि स्टेट डिपार्टमेन्टनि रिपर्टखौ गोख्रोङै नेवसिगारदों। बेखौ गोथौवै फोथायजाथाव आरो भारतनि गाज्रि बुजिनायनि इसारा होनना नेवसिगारदों। बिनि उनाव दङ जोंहा टप 11 बियो जोंनि भारतावनो जानाय जाथाय। बिहाराव जनता दल इउनाइटेडनि सासे दैदेनगिरि सौरभ कुमारखौ बुधबारनि हर गेजेराव मोनसे जुलिनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो सिनाय मोनै सानै सुबुङा बिथांखौ गलि गावो आरो बिथांखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हायाखैसै। बिथाङा बेयावनो जिउ गोमानांगौ जानानै फैबाय। गोजोनथोंसै बेखिनिसिमानोसैमोन दिनैनि आंनि भिडिअ हगारनाया। जुदि नोंथांमोना आंनि बेबायदि इन्टारनेशनेल एन्ड नेशनेल निउस खौरां हगारनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला आंनि भिडिअ हगारनायफोरनि मोनफ्रोमबो नटिफिकेसनखौ नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव अलवेज सानफ्रोमबो मोनबाय थायो। अब्ला गोजोनथोंसै। आङो बेबायदिनो भिडिअ लानानै फैबावबाय थागोन। दिनैनि थाखाय बेखिनिसिमानोसै।